खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। ब्रह्म धोरोमा मुलुगाव गैया। धोरोम लाबोदों। ब्रह्म धोरोमा मुलुगाव गैया। ब्रह्म धोरोमखौ बर'फोरनि थाखायल' बानायदों। बे बर'फोरनि थाखायल'। मोनसे धोरोमा रावखौबो हिंसा खालामनो थाखाय जोनोम होआखै। मोनसे धोरोमा सुबुंथिखौ रैखा खालामनो थाखाय जोनोम होयो। धोरोमाव सुथुरबो गैया। बेफोर सुथुरफोरखौ सुबुं माहारियानो खालामनानै लायो। ब्रह्म धोरोमाबो हिन्दु धोरोमनिनो मोनसे बाहागो। ब्रह्म धोरोमावबो बर'नि गासै आसार खान्थि, आखु, हारिमु आरो धोरोमखौ फालिनाय जायो। ब्रह्म धोरोमनि सुबुंफोराबो हाबा, खेराइ एबा ब्रह्म धोरोमनि कनफारेन्सफोर जायोब्ला बेयाव बर'नि हारिमुखौनो दिन्थियो। बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर बाथ्राखौनो बुंदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर बाथ्राखौ आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ ब्रह्म धोरोमनि क'अर्डिनेशन आफादनि बानजायनायाव क'क्राझार सहरनि ग्रीनफिल्डआव महाजयग' हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बेनि अनगायैबो बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ गोबां बाथ्रा बुंबावदों। बिथां मन्त्रिया बुंबावनाय बायदिब्ला दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो ब्रह्म धोरोमखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन आरो धोरोमारिफोरनि गेजेराव अनज्लायनाय फोथायलायनायखौ लाबोनो आरो हारिनि मोजां खामानि मावलांनो थाखाय थांखि लानाय जायो होननानै फोरमायनायखौबो बे समाव मिथिनो मोननाय जादों। बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। दिनै क'क्राझार ग्रीनफिल्डआव माने ब्रह्म धोरोमनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय मुलुग गोजोननि बेबायदि हाजार हाजार मानसिफोरनि बाहागो लानायजों महायज्ञ खुंनाय जादों। बेवहाय मोननै ब्रह्म धोरोमारि आफाद दङ आरो बे मोननैबो दिनै प्रथमबारनि थाखाय गिबि खेबनि थाखाय ज' जानानै महायज्ञखौ खालामो। दा बे जोबोद मोजां बाथ्रा आरो बेवहाय जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगासिनो दं। 2 बाजियाव सफैगोन, बाहागो लागोन यज्ञआव आरो बिश्व शान्तिनि थाखाय, मुलुग गोजोननि थाखाय, सुबुं समाज गोजोनै लाखिनांगौ आरो सुबुं समाजखौ मोजाङै जौगाहोनांगौनि थाखाय बिथाङाबो ब्रह्म धोरोमारि सुबुंफोरनो मोनसे मेसेज होलांगोन, बार्ता होलांगोन। ब्रह्म धोरोमा कालिचरन गुरुदेबा बेखौ प्रसार खालामजेनदोंमोन, फोसावजेनफैदोंमोन। बै समाव बर'नि जि थासारि बियो जोबोद गाज्रि। जे जौ लोंनाय जानाय आरो जि न'खर हिंसा, गामि हिंसा आरो मोनसे मानसिनि सोद्रोम समाज बे गैयि बादि मोनसे अबस्था आरो बै समनि जि मोनसे फोसाबनाय गैयै धोरोम फोथायनाय एबा बेयो जोंखौ बबेबा मोनसे तान्त्रिक मोनसे जुगाव लांबाय थादोंमोन आरो अजा बेजा तन्त्र मन्त्र बेनि जुगाव लांबाय थादोंमोन। बेनिफ्राय बेखौ फोसाबनो थांनानै बे ब्रह्म धोरोम लाबोदों। ब्रह्म धोरोमा मुलुगाव गैया। बे बर'फोरनि थाखायल' स्पेसियेलि बानायदों। नाथाय बिनि जिखिनि माने फिल'सफि एबा धोरोम फालिनाय बे एसे हिन्दु धोरोमनिनो मोनसे अंश। थेवब्लाबो गोलाव समनि गेजेराव दिनैहाय प्राय 100 बोसोर बारलांबाय होननानै हमजायो जे बेवहाय बर'नि रिति निति आखु गासिबो धोरोम माने हारिमु आरो धोरोम गासैखौबो रैखा खालामनानैनो ब्रह्म धोरोमखौ फालिनाय जायो। जे ब्रह्म धोरोमनि सुबुंफ्राबो दिनै हाबा खेराइयाव एबा मोनसे बिदिनो कनफारेन्सफोर जायोबा बर'नि हारिमुफोरखौनो दिन्थियो। दा गुबै थांखिया जाबाय मा, धोरोमा रावखौबो हिंसा खालामनो थाखाय जोनोम जायाखै। धोरोमा सुबुंथिखौ रैखा खालामनो जोनोम जादों। धोरोमा जेबो सुथुरबो गैया, नाथाय मानसिया बेखौ खालामनानै लायो। दा दिनैहाय धोरोमा दं, धोरोम आफाद दङ, नाथाय सुबुंथिया बबेबा गोमालांबाय। दा दिनै ब्रह्म धोरोमारिफ्राबो बे यज्ञनि गेजेरजों मानबता बा हिउमेनिटि एबा सुबुंथि बेखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन लाबोनो, गासैबो हारि माहारिनि गेजेराव एबा धोरोमारि सुबुंफोरनि गेजेराव अनलायनाय फोथायनायखौ लाबोनो आरो बिदिनो समाजनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो दिनैहाय बिथांमोना जुदि थांखि लालाङो बे समाजनि थाखायनो मोजां जागोन। दिनै जोंनि मोनसे आधुनिकता एबा मडार्निटि बेवहाय मोनसे जान्त्रिकता फैबाय आरोखि। मेसिनारिफोरनि इनफ्लुयेन्सफ्रा बारा जाबाय, टेक्न'लजिनि इनफ्लुयेन्सआ बारा जाबाय। बेवहाय मानसिया मोनसे मानबताखौ बबे पर्यायाव हमथानो, हिउमेनिटिखौ बबे लेभेलाव हमथानानै दोननो हागोन। थ' बेयो मोनसे बिराद गिदिर बाथ्रा। बेखौ धोरोम आफादफ्रा, धोरोमफ्राल' मानसिफोरनि गेजेराव सोनो हायो। दा बेखायनो
जुगजों लोगो नांनानै सुबुं समाजनि फोसाबनाय एबा जौगानायखौ लानानै खामानि मावलांनो थाखाय बेबायदि इनिसियेटिभा जोबोद गोनांथि जादों। दा बे जोबोद गाहाम बाथ्रा ग्रिनफिल्डआव जे दिनैहाय रोजा रोजा ब्रह्म धोरोमनि गासै आफादफ्रा ज' जानानै महायज्ञ होदों। बे जोबोद मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।